Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोननि YouTube channel आवरायबाय फै नोंथांनि सिगाङाव फिनारबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मोनथिखाबाय जागौ थाम्बनेल बा टाइटेल होनानै भिडिअ नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे भिडिअ लाना फैदों बे भिडिअ जाहैबाय लोगोफोर आं फेसबुक नायबाय थानाय समाव मोनसे पस्ट मोनदों आरोना सासे हाबा जागोदान हिनजावा खारनायनि मोनसे पस्ट मोनदों बे पस्टआव मा लिरना होदों नोंथांमोननो बेखौ आं एसे फरायनो हागोन ओमफ्राय बिनि बागैनो एसे नोंथांमोनजों सावरायसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय ओमफ्राय साइडआव गोबांथार बार बारगासिनो दं लोगोफोर दा बोथोरा गोरान बार बारो नालाय दा बार बारगासिनो साउन्डआव एसे प्रब्लेम जानो हागौ बेनि थाखाय नोंथांमोनाव निमाहा बिनाय थाग्रोखाबाय ओमफ्राय फैदो दानिया जों माबायदि हिनजावा साननै हाबा जानायनि उनाव साननैनि उनाव खारदों नोंथांमोननो आं बिनि फट'खौबो होना होगोन ओमफ्राय नोंथांमोननो मा पस्ट लिरना होदों बेखौबो आं नोंथांमोननो फरायना होगोन आरोना नोंथांमोना खोनासंना लाबा जाबाय ओमफ्राय बिदिब्ला आं नोंथांमोननो स्क्रिनाव होनो हागोन नोंथांमोनाबो फरायनो हागोन आरो बाव मा लिरदों ओमफ्राय हिनजावा माबायदि हिनजावा खारदों बिनि महरखौबो नोंथांमोना नायना लानो हागोन आरोना बाव नोंथांमोननो आङै नुनाय नङा दा आं नोंथांमोन दा डाइरेक्ट स्क्रिनाव होनो हागोन आं दा नोंथांमोननो बेखौ फरायना होनो आरोना फरायनाया लिरनायफ्रा एसे एनै मिस्टेक दङ बेखौ थेवबाबो नोंथांमोननो सुद्रायना फरायना होसै आरोना नोंथांमोना खोनासंदो आंनि फरायनायफ्राबो माबा मोनसे गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोनाबो निमाहा होनांगोन दे बिदिबा खोनासंना लादो हाबा जाना साननैल' थाबाय लोखिसारा हिनजावा बांगाल हौवाजों थांबाय फैनो गोसो गैयाबा मानो नायनो थांनायाव जाया बुंनो खुगा गैयामोन बिहा साखि नायनो फैदोंमोन बे मानसिया मोजां नङा बे बांगाल हौवाजों मोजां मोनजागोन बायदि मोनदों बे सोरबा नुयोब्ला हमना दोन गाइस सोरखौ नागिरबाय दं आंनो खबर हर थारमाने बे हिनजावखौ नागिरगासिनो दं आरोना लोगोफोर नोंथांमोना सोरबाफोर बे स्क्रिनाव होनाय फट'खौ नुयोब्ला हिनजावखौ नुयोब्ला नोंथांमोना हमना हरबा जायोना आरो ओरैबायदि आरोना लासिं सिं जेनोखि नायनाय समावनो बिथाङा बिदि लिरदों आरो जेन'बा नोंखौ नायनो थांनाय समावनो नोङो बे हौवाजों आं हाबा जाया बेफोरबायदि बुंबाबो इसिबां मानि माबा जानाय नङामोन आरोना जेनोखि हिनजावखौथ' नोङो लाबाय ओरैनो थाखा गारनाङा फैसा गारनाङाथ' हाबा लानो हाया नों दानि जुगाव थाव संख्रि फानलुनि दामा बेसेबां बेखौथ' बयबो मिथिगौ खिन्थु हाबायाबा बेसे गिदिर लादोंमोन बिथाङाबा हाबाखौ गाजा गोमजायै लादोंना मादोंमोन बेखौथ' जों बुंनो हाला खिन्थु गामिखौबो लिरना होआखै आरोना खिन्थु बिथाङा हाबा लाबाय थाखा फैसा खरस जाबाय आरो दा हिनजाव गोदानाबो खारबावबाय आरो बे खारदों बांगाल हौवाजों खारदों बाव लिरना होखादों मोजां संसार मोनजागोन सानदों मोजां संसार मोनजाखाया नों गुबुन हारिनि हौवाजों हाबा जाहैनाय मानि नोंनि खैफोदखौ नों लाना फैनाय आरोना नोंनाव दा जेबो खैफोद गैयामोन दा नोंनि खैफोदखौ नोंनो बोना लादों आरोना नोंहा माबा मोनसे इयुनाव नों माबा मोनसे जाखागोन नोंनि जिउआव नों मोजां संसार मोनजाया होननानै सानना लाखा आरोना नों बांगाल हौवाजोंसो थांबावदों बर' हौवाजोंबा इसिबां मानि नङामोन खिन्थु नोंथांमोना मा बुंनो सानो बे फट'आव नुनाय हिनजावखौ नोंथांमोना नुफ्लांबायोबा हमना दोननानै खबर हरबानो जाबाय आरोना लोगोफोर जोंनियाव सोरखौ सोर मा बुंबावनो इसिबां गिदिर जाथाय जालांबाय सोरबा सोरजोंबा बुथारजानाय थेवबो जोंनि गेजेराव दासिमबो बेफोरबायदि आखुखौ सोलाय रोङाखै आरोना लोगोफोर जेनोखि